बाजारि गां गोनां गोसो सुन्दावरि गोसो सानब्लिं लांथिया सोलेर आरो फावथिनागिरि बाजारिहा। गां गोनां गोसो सुन्दावरि गोसो सानब्लिं लांथिया सोलेर आरो फावथिनागिरि बाजारिहा। बिनि थार गोरबोनि आयनायाव गुबुननि आबुं महरा बेरखाङा। सिनाय रोङा बियो सैथो आरो असैथो, सैथो आरो असैथोआ बिनि थाखाय मोनसेयानो। बुङाब्लाबो जायो, मेगनजोंनो नुथारो। लण्डन वाशिंटननि फाथं थं जिख्लाबसे सि गाननानै बाजारिया गावखौ ब्रा ब्रायै लाइमोन जांगिला समाजखौ रेप खालामनो थिनो। गोजोननाय मोना सानसेखौ बियो लामा थखायाव हाथाय बाजाराव गोसो नांगा नांगा हाथाय दिन्थि दिन्थि जुवान आथोन फेराफोरजों रायज्लायनो मोनाब्ला सानसेखौ थाबाव थाबाव मोनो बियो। खोमसिया बिहारु बाजारिनि। सासेजों गोजोननाय मोना बाजारिया। बिनो नांगौ मोनोब्ला जखायसे गान्दाबा एखनब्ला बेखिनिजोंबो गोजोननाय नङा, गोजोननाय मोना। बाजारिनो नांगौ बाय हाजार मोदोम उफ्ले उफ्ले जायनो खालामनो हायो बिनोनो सिगां खाबु होयो सोलेरनि बिगोमा जानो। थगायसुलि हादानाव बाजारिया फानसायो, बिनि थाखाय रावबो थि नङा। गोदान गस्लाखौ जामोब्ला गारहरनाय बादि जेबो जिरादानो बिनि अरायथा नङा। फुंनि सानजौफुनि आरो मोनानि मोनोब्ला बिनिख्रुइ बांसिन हौवानि फेसिलिटि नांगौ बिनो। नाथाय बिहा मा मोन्थाय दङ? सिखिरि मानसिनि जिउजों गेलेनायनि, असे फिसायनि जिउखौ सिलिंखार खालामनायनि, समाज आरो माहारिनि मेगनाव हाद्रि सारनायनि। बुं बुं हारि माहारि लाइमोन समाज बुं नोंसोर, सों सों नोंसोर सों बाजारिनियाव बिहा मा मोन्थाय दं, बिहा मा मोन्थाय दं मालायनि जिउजों गेलेनायनि।